लोगोफोर बे जाबाय ना बिदै दे ओमफ्राय ना बिदैदो बेसन पियास फानलु होनानै जों दा बेखौ पकरा बनायसिगोन स' नोंथांमोना जाफेरबायना जाफेराखै जोबोद टेस्टि जायो आरोना स' आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थिदों स' जोंहाबो जाफेरामोन आरोना दादो खननै जानाय जासिगोन आरोना फार्स्ट एक्सपिरियेन्सखौ नोंथांमोननो खोन्थियासै आङो दा सेकेन्ड टाइम खननै जासिगोन आरो बेदों स' नोंथांमोनाबो बानायना जाबानो जाबाय बिराद टेस्टि जाखायो आरोना बे जाबाय ना बिदै बेयाव होदो बेसन पियास फानलु संख्रि हालदै एसे होबाय जाबाय आरो स' दा आङो बानायलांनोसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय नानि फैदोंमोन ना जोंहानाव नोंथांमोना मोनथिखायो ओमफ्राय नानिया बिथिंजाय दालि ओंख्रि संग्रासिनो नानिनो फार्स्ट टाइम बिदि जाहोसिगोन आरोना आङो नानि बिदैखौ पकरा बनायनानै जाफेराखैनो नानियाबो स' मादि मोनो बे टेस्ट खालामनायग्रोथोसै फार्स्टआवनो मा मांगाय फिसा फिसा बानायनांगौ ने बेबार खारखानाय गिदिरहाय बेरोना नोङो बेरनायनि गिनायखौ माबाला जास्रानाय नङा नै लोगोफोर दाख्लैबावै रान्दिनिया माबा खामजानानैनोलै गोजा जाना थादों नोंथांमोना नुदो जानो हागौ नै एसे आखाइया गोजा जाना दङ दाख्लै आङो नै बे लरहादोनो खामजादो र' आं एरगोन एरथ'नाङा संगासिनो जोङो लाइटा माबा जादों दासो जादों नै गोजा जाहांबायानो लोगोफोर वाव दायो एसे उल्टा साइडनिया गोजा जाथोंसै ओमफ्राय जों खांनोसै फार्स्ट टेस्ट खालामगोन जोंहा नानियानो नै बिथां आलासियानो जोंहानाव फैना मादि मोनदों नानि बुंलाय जोंहानाव फैना नोंसोरथ' गामि भितरनि मानसि ने जोंनि टाउन जायगायाव फैना मादि मोनदो मोजां मोनदो ओमफ्राय मा जादों मिथिबायना लोगोफोर ट्रेन नायनो होननानै आं नानिखौ लाना थांबाय नानिखौ लानानै थांब्ला ओमफ्राय ट्रेन फैना होदों ओमफ्राय मोनसे दालां दंखायो आरोना एक्सट्रा जेराव मानसिफोर थाबायो साइकेल बाइक बिदिनो लांजायो आरो ओमफ्राय उनाव ट्रेन फैबाय ओमफ्राय जों बिथिं साइडथिंनो मोनसे दलङाव जोङो गसंनानै थाबाय आरो जेबो जानाय नङा होननानै ओमफ्राय ओरैबायदि मावखाबायलै ट्रेन दालाङा गिनानै जाला आरो सानैदों गा जाखा नङाहाय बिदि दाबुं
आंबो थांनानै गुवार न' बिहाव लानायदि जाहोगोन संनानै आंबो थांनानै गुवार न' बिहाव लानायदि जाहोगोन संनानै आंबो थांनानै गुवार न' बिहाव लानायदि संहोलांदोंबो जागासिनोबो रान्दिनिफोरा जिगे खामोननो आधा जोब्बाय जायैनो नङा दे नानिया मोननै जाबाय ओमफ्राय आं मोनसे जादों आरो ओमफ्राय नै बिथिंजाय संगासिनो लासै लासै जाजोब्बा आं नोंथांमोननो खोन्थिगासिनो गाइस टें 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 रेडि जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेमनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय